गासैनिबो सिगां आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि सालम एनबि इउटुब चेनेलाव आं बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय सोरबादिहा गोजोननाय जागोन। जों दिनै आथिखाल नुयो बे बुहुमाव जेरावबो गोजोननाय गैया, जेरैजोंबो एना एनि, जेरैजोंबो खास्रि बिस्रि जिउ गोमालांनाय, गावजों गाव एना एनि, हारिजों हारि, धोरोमजों धोरोम नासयज्लायनाय, बुथारज्लायनाय, हादरजों हादर दावहा जों दिनै नुयो आरो खोनायो। बेफोरखौ नुनानै, बेफोरखौ खोनानानै जों गिखांनाय मोनो, दुखु मोनो आरो जोङो निरासा जायो। जोङो सानो आं माब्रै गोजोननाय आरो सान्तिखौ मोनबावगोन। फै जों दिनै इसोरनि रावनि गेजेरजों खोनासंनि बे आयदायाव इसोरनि रावा मा बुंदोङो। बिनि सिगां आं इसोरनि रावखौ फरायगोन बोसोन बिजाब 8 बालाब 34निफ्राय लानानै 36 सारिसिमखौ आं फरायगोन। फरायनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै। जायहा आंनि फोरोंनायफोरखौ लायो, सानफ्रोमबो आंनि दरखंआव थायो आरो आंनि न'आव हाबनो लामा नायबाय थायो, बिहा गोजोननाय जागोन। जायहा आंखौ मोनो बि प्राणखौ मोनो आरो फोरबोआ बिखौ हामजागोन। जायहा आंखौ मोना बे गावखौनो दुखु होयो, जायहा आंखौ मुगैयो बियो थैनायखौ नाजावो। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय, जोंनि जिबनाव गोजोननायखौ मोननो लुबैयोब्ला, जोंनि न'खराव गोजोननाय सान्तिखौ मोननो लुबैयोब्ला जों इसोरनि बोसोन बादि जोङो मानिनो नांगोन। जेब्ला जों इसोरनि बोसोन बादि जिउ खुंगोन, इसोरनि बोसोन बादि मावगोन, इसोरनि बोसोन बादि थाबायगोन, अब्लासो जोंनि जिबनाव जोंनि न'खराव गोजोननाय सान्तिया सफैगोन। औ, जोङो फोरबोनि बोसोन बादि जिउ खुङालासे, फोरबोनि बोसोन बादि जोङो थाबायालासे माब्लाबाबो जोंनि जिबनाव जोंनि न'खराव सान्ति आरो गोजोननाया थानाय नङा। बेनिखायनो जोङो फोरबोनि बोसोन बादि जोङो मानिनो आरो सोलिनो नांगौ, जेन' जोङो गोजोननाय आरो सान्तिखौ जोंनि जिबनाव आरो जोंनि न'खराव मोननाय बादि। बिनि उनाव बुंदों, सानफ्रोमबो आंनि दरखंआव थायो। सानफ्रोमबो फोरबोनि दरखंआव थानायनि मिनिङा बेनो, जायहा जिसु ख्रिस्ट'जों थागोन, जायनियाव जिसु ख्रिस्ट'आ थागोन, बेबायदि मानसिहासो गोजोननाय जागोन। जोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ गैयालासे, जोंनि न'खराव जिसु ख्रिस्ट'आ गैयालासे थायालासे जों माब्लाबाबो गोजोननाय सान्तिखौ मोननाय नङा। बे बाथ्राखौनो इसोरनि रावा बुंदोङो। बेजों लोगोसे आरोबाव बुंदों, आंनि न'आव हाबनो लामा नायबाय थायो, बिहा गोजोननाय जागोन। जायहा दिनैनि दिनाव सोरगोनि फारसे बियो सानो, आङो बासायजानायखौ मोननांगौ, आङो पापनि निमाहाखौ मोननांगौ, आङो थैनायनि उनाव सोरगो रायजोआव सहैथारनांगौ, बे साननाया जायनि जिबनाव दङ, बेबादि मानसिहासो बे गोजोननाया दङ। आंनि अनजाग्राफोर, सोंनायखौ दोननो गोसो जादों, नोङो सोरगोखौ मोननो नोङो हास्थायदों ने? बेयाव बुंदों, जायहा आंनि न'आव हाबनो लामा नायबाय थागोन, बेबायदि मानसियासो गोजोननाय जागोन। जेब्ला नों दिनै जेखि जाया मानो, जेखि प्रब्लेम फैया मानो, आं सानसे जिसु ख्रिस्ट'खौ नुनो मोनथारगोन, आङो बासायजानायखौ मोनथारगोन, थैनायनि उनाव जोबनो गैयै सोरगोखौ आं मोनथारगोन, बेबायदि फोथायनायखौ लानानै नोङो जिउ खुङोब्ला औ, नोंनि जिबनाव गोजोननाय सान्तिया सफैगोन। इसोरनि बाथ्राया बेखौनो बुंदों। आंनि अनजाग्राफोर, जों दिनै बोसोन बिजाबनि बिलाइ 8 बालाब 34 सारियाव मोनथाम बाथ्राखौ जोङो खोनाबाय। बेयाव बुंदों, जायहा आंनि फोरोंनायफोरखौ लायो, आरो नैथियाव सानफ्रोमबो आंनि दरखंआव थायो, आरो थामथियाव बुंदों, आंनि न'आव हाबनो लामा नायबाय थायो, बेबायदि मानसिहासो गोजोननाय आरो सान्ति जागोन। बेनिफ्राय गाहायाव बुंदों, जायहा आंखौ मोनो बे प्रानखौ मोनो आरो फोरबोआ बेखौ हामजागोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, दिनै नोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोनबायब्ला नों गासैखौबो नोङो जिबनाव मोनबाय। बेयाव बुंदों जाया आंखौ मोनो बियो प्रानखौ मोनो। जोङो दिनै बासायजानायखौ मोननांगौब्ला, सोरगो रायजोखौ मोननो नांगौब्ला जोङो फोरबोखौ जोंनि जिबनाव बेक्तिगत जिबनाव मोननो नांगोन। जेब्ला बेक्तिगत जिबनाव जों जिसु ख्रिस्ट'खौ मोनगोन अब्लासो जोङो प्रानखौ मोनगोन, अब्लासो जों बासायजानायखौ मोनगोन, अब्लासो जों अनन्त जिबनखौ मोनगोन, अब्लासो जों जोबनो गैयै सोरगो रायजोखौ जोङो मोनगोन। आंनि अनजाग्राफोर, जोङो जिसु ख्रिस्ट'खौ मोनालासे माब्लाबाबो पापनिफ्राय निमाहाखौ मोननाय नङा, माब्लाबाबो अनन्त जिबनखौ मोननाय नङा, माब्लाबाबो सोरगो रायजोखौ मोननाय नङा। सोरगो रायजोखौ नांगौब्ला, अनन्त जिबनखौ मोननो नांगौब्ला जोङो फोरबोखौ मोननो नांगोन, जिसु ख्रिस्ट'खौ बेक्तिगत जिबनाव जोङो मोननो नांगोन। आरो दिनैनि दिनाव इसोरनि गोथां रावा बुंदों जाया फोरबोखौ मोनबाय बियो प्रानखौ मोनबाय, आरो फोरबोआ बेबादि मानसिखौ हामजायो। नोङो दिनै जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे दङब्ला आरो नोङो जिसु ख्रिस्ट'खौ लानानै जिउ खुंदोंब्ला आरो दिनै नोंनि जिबनाव बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट' दङब्ला आरो नोंनि न'खराव जिसु ख्रिस्ट'आ दङब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों फोरबोआ बेबायदि न'खरखौसो हामजायो आरो फोरबोआ बेबायदि मानसिखौसो हामजायो। आंनि अनजाग्राफोर, जोबथारनायाव बुंदों जाया आंखौ मोना बियो गावखौनो दुखु होयो, जाया आंखौ मुगैयो बियो थैनायखौ नाजावो। जोङो दिनै बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ मोननो हायाखैब्ला, जोङो बेक्तिगत जिबनाव फोरबोखौ मोनाखैब्ला, जों दिनै गावखौनो दुखु होगासिनो दङ। इसोरनि गोथां रावा बुंदों जाया आंखौ मोना बियो गावखौनो दुखु होयो। खोनासं आंनि अनजाग्राफोर, दिनैनि दिनाव जाया बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ मोनाखै, बियो दुखुआव दङ। इसोरनि गोथां रावा बुंदों बियो गावखौनो दुखु होगासिनो दङ। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, नोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ नांगौ, आरो जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिबनाव फैगोन अब्लासो नों गासैखौबो जिबनाव मोननो हागोन। आरो जोबथारनायाव बुंदों जाया आंखौ मुगैयो बियो थैनायखौ नाजावगोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जाया दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नेवसिगोन, फोरबोखौ नेवसिगोन, फोरबोनि बोसोनखौ नेवसिनानै जिउ खुंगोन, बियो थैनायखौ नाजावनो नांगोन आरो मोदोमाव थैगोन, जिउआवबो आत्मायावबो बियो थैनो नांगोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, आं दिनै नोंनिसिम खावलायनो गोसो जादों, नोङो बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ नोङो नाजाव। नोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'खौ नांगौ आरो नोंनि न'खराव जिसु ख्रिस्ट'खौ नांगौ। नोंनि बेक्तिगत जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ थानो नांगोन आरो नोंनि न'खराव जिसु ख्रिस्ट'आ थानो नांगोन। जायहा दिनै जिसु ख्रिस्ट'खौ मुगैगोन, जिसु ख्रिस्ट'खौ नेवसिगोन, बियो थैनायखौ नाजावनो नांगोन, जायखौ नोरोक होननानै बुंदों, जायखौ नैथि थैनाय होननानै बुंदों, जायखौ अर आरो गन्दकनि सागोर होननानै बुंदों, बेखौ नाजावनो गोनां जागोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, नोङो नोरोकखौ नाजावनो गोसो गैयाब्ला, नैथि थैनायखौ नोङो नाजावनो गोसो गैयाब्ला, नोङो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो नांगोन नोंनि जिबनाव, अब्लासो गोजोननाय शान्तिखौ मोनगोन। जेब्ला जों बे इसोरनि बोसोन बादि जिउ खुंगोन, अब्लासो जों फोरबोनि गोजोननाय शान्तिखौ दिनैनि दिनाव मोननो हागोन। बे फोरबोनि गोजोननाय शान्तिया नोंनि आरो नोंनि न'खराव लागारबो थाथों, जिसुनि मुङै आमेन।